गाराङा बेसेबा गोदै रिदोम गोरबो बिखा सुग्लायहोनो हानाय हेलौ लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों दाखा जोमै बेयो मोनसे गोदान मुभि लोगोफोर बिथांमोना टिजारखौ अलरेडि आपल'ड खालामनानै होखाबाय बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन लोगोफोर बे भिडिअनि स्ट'रि सिक्रिप्टआनो जादों पंकज लाहारी आरो नैबे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों लिंसार मनालिसा बिग्राय I love you I love you too I love you too एसेबां मिलौदो सेंग्रा सिख्लानि मेथाइ खनदों सोरजोंबा गोसो थोलायाखैथ' गोसो थोलायनाया जुदि थारैनो सैथोब्ला बेवहाय गोसोम गुफुरनि जेबो खोथा फैया जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि माबाफोर आपडेट खालामगोन अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन नोंथांमोना बिथांमोननि नैबे टिजारखौ नायनो थाखाय बिथांमोननि SBCनि प्रडाक्सन इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों नोंथांमोना नायनानै बयबो मिथिखादों जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै नेनानै थाथ'दो लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि टिजारखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनो लाइक शेयार खालामनानै होदो बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों राजश्री सिम्पली रुबुल हायना थाजिम बिग्राय मिजिं प्रदीप आरो गोबां दं लोगोफोर जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि माबाफोर आपडेट होगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो।